दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय एनएसपि स्कलारशिपनि मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों। आं दाख्लैबावै नोंथांमोननो आपडेट होखांबायमोन एनएसपि स्कलारशिपनि राङा बे साननैसोनि गेजेरावनो हाबगोन। बेनिनो नोंथांमोननो गोनांथार आपडेट लानानै फैदों। फाइनेलि एनएसपि स्कलारशिपनि एमाउन्टआ हाबबाय। गोबां स्टुडेन्टफोरनि एनएसपि स्कलारशिपनि एमाउन्टआ हाबबाय। बेनिनो आं नोंथांमोननो आपडेट लानानै फैदों। सोर बेसेबां मोनखो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। मियायो एनएसपि स्कलारशिपनि एमाउन्टखौ सोनानै होनाय जादों। नोंथाङा गावबागावनि स्टेटासखौबो नायनानै लानो हागोन नैबे पर्टेलाव फैनानै। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव फैनांगोन एनएसपिआव। नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों एकाडेमिक इयार। नोंथांमोना एकाडेमिक इयाराव क्लिक खालामनांगोन आरो नैबेयाव नोंथांनि एकाडेमिक इयार नैबेयाव नोंथाङा 2023-24 बेखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। जाय बिथांमोना पोस्ट मेट्रिकआव फरायबाय दंमोन आसामनि एसटि स्टुडेन्टफोरनिया राङा हाबदों। नोंथांमोना नैबे 2023-24 खौ क्लिक खालामनांगोन आरो नैबे फ्रेशआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन आरो नैबेयाव एप्लिकेसन आइडिखौ नोंथांनिखौ बहायनांगोन। नैबेयाव नोंथांनि पासवर्डखौ बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नैबेयाव लगइन खालामनो नांगोन। अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन जुदि नोंथांनियाव राङा हाबाखै, मानि थाखाय हाबाखै, नोंथाङा बेयाव प्रब्लेमखौ नोंथाङा नायनानै लानो हागोन। स्टेटासनि जोहै नोंथाङा प्रब्लेमखौ नोंथाङा नुनो मोनगोन। गोबां स्टुडेन्टफोरनि राङा हाबदों। आं नोंथांमोननो रां हाबनायनि आपडेटखौ देखायनि। नोंथांमोना नैबेयाव मोनसे मेसेज नुनो मोनदों। आं बे मेसेजखौ सासे स्टुडेन्टनिफ्राय लानाय जादों। आं बिहरनाय जादों। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। बियो डाइरेक्टयै जाय बेंकजों आधारआ लिंक दं। आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै खोथाबोबाय दंखायोमोन। आधार कार्डजों लिंक थानाय बे बेंकआवसो हाबगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों बेयो आईपीबीपी इन्डियान पोस्ट पेमेन्ट बेंकआव बे स्कलारशिपनि एमाउन्टआ हाबनाय जादों। नैबेखौ आङो सासे प्राइभेट इनस्टिट्युट बे फरायसानिफ्राय लानाय जादोंमोन। नोंथांमोना नुनो मोनदों नैबे 12,300 बेखिनि एमाउन्टआ हाबदों। गोबां बेलेग बेलेग जायो बे स्कलारशिपनि एमाउन्ट हाबनाया। मानो होनोब्ला बेयाव इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायनानै होनाय जायो। नोंथांमोना बेबायदि मेसेजखौ मोनबायबा नोंथांमोना बेंक एकाउन्टआव चेक खालामबानो जाबाय। दाख्लैबावै नोंथांमोननो आङो आपडेट होखादोंमोन स्कलारशिपनि एमाउन्टनि PFMS बे PFMSआव दाख्लैनो बेनि आपडेटखौ होदों। मेरिट लिस्टनि आपडेटखौ होदों। दानिया जोङो जाय बिथांमोना रांखौ मोनाखै नोंथांमोना माबायदि चेक खालामनांगोन जोङो बेनि आपडेटखौ नायबाव। नोंथाङा PFMSआव थांनानै लगइन खालामबा बेबायदि मोनसे पेज खेवगोन। जुदि नोंथाङा रांखौ मोनाखै नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय नोंथांनि इनस्टिट्युट कलेजाव नोंथांनि बेयो भेरिफाइआ नैबे येस जादोंना जायाखै। रां मोनैनि प्रब्लेमखौ नोंथाङा नैबेयावनो नायबानो मिथिगोन। आरो नैबेयाव स्टेट बर्डआव नोंथांनि एप्लिकेसना भेरिफाइ जादोंना जायाखै नैबेयाव येस जानांगोन। आरो नोंथांनि रां हाबनायनि मेन प्रब्लेमानो जाहैबाय नैबे एप्लिकेन्ट आधार भेरिफाइ बियो येस जाथारनांगोन। नैबेयो आधारजों बेंक एकाउन्टजों जाय बिथांमोननिया लिंक जादोंमोन नोंथांमोननिया 100% राङा हाबदों। दानिया नैबेयो सिलेक्टेड फर स्कलारशिप मेरिट लिस्ट बेखौ आं दाख्लैनो आपडेट होखादोंमोन। बियो येस जाबाय। नाथाय नैबे स्कलारशिप एमाउन्ट प्रसिड फ्रम PFMS टु नैबे NSP टु PFMS बियो न' जानानै दं। बियो साननैसो उनाव बियो येस जागोन। बियो दा जाथ'वाखै नाथाय राङा हाबबाय। नोंथांमोना नुखादों रां हाबनायनि आपडेटखौ। स्कलारशिपनि एमाउन्ट जाय बिथांमोना पोस्ट मेट्रिकआव एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन ST स्टुडेन्ट नोंथांमोना थाबैनो बेंक एकाउन्टखौ चेक खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।